जिल्लानि दतमा बाजाराव ग्रेनेड खुबैग्रा 4 दुथांफोरखौ पुलिसा खानो हाबाय। थांनाय 2023 मायथाइनि 9 डिसेम्बर खालाराव दतमा हाथाइसालिनि गंसे गलानि मोखाङाव ग्रेनेड गारनाय केल'नि 4 सोद्रोमाखौ जोबथारनायाव क'क्राझार पुलिसा गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों हमनो हाबाय। मख'नाय जायोदि थांनाय माखासे सान सिगां धुबुरी जिल्लानि गौरीपुर पुलिस थानानि सिङाव माखासे रां दाबिनायफोरखौ लायनो थांनाय समाव क'क्राझार जिल्लानि रामफलबिलनि खनक अधिकारिखौ गौरीपुर पुलिसा हमनो हानायनि उनाव क'क्राझार पुलिसा खनक अधिकारिखौ माखासे सोंनाय फिननायनि थाखाय गौरीपुर पुलिसनिफ्राय लानानै फैनायनि उनाव फारियै सेरफांगुरि सामथाइबारिनि अर्जुन रायखौ बङाइगावनिफ्राय दतमा वेस्ट दाङारकुटिनि अनुपम रायखौ गावनि न'निफ्राय आरो दतमा भगमा बिलनि प्रसन्नजित रायखौ गावनि न'निफ्राय क'क्राझार पुलिसा हमनो हायो। मख'जाथावदि हमजानाय केल' सोद्रोमाफोरनिफ्राय पालसार बाइक गंसे, हेलमेट गंसे आरो गंथाम मबाइलफोरखौ बोखांनो हायो। आथिखालाव बांलादेशआव थानाय केल'नि दैदेनगिरि हरिप्रसाद रयनि बिथोन बायदियै हमजानाय केल'नि सोद्रोमाफ्रा क'क्राझार, धुबुरी, बङाइगाव आरो गुबुन गुबुन जायगाफोराव रां दाबिनाय खामानिखौ मावबाय थादोंमोन। हमजानाय 4 केल'नि सोद्रोमाफोरखौ क'क्राझार जिल्ला बिजिरसालियाव नुजाथि होनायनि उनाव क'क्राझार पुलिस बिफाना सोंनाय फिननायनि थाखाय सानब्रैनि थाखाय पुलिसनि जिम्मायाव लाखियो।